हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आं गाव सुजुनाय खन्थाइखौ आब' दुलुरानि बर'नो आवरायहोनाय जादोंमोन। बे खन्थाइखौनो नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। खन्थाइखौ खोनासंनायनि आवगायावनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, बिथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि फैबाय थानाय भिडिअफोरखौ थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदियै। फैदो बिदिब्ला समखौ आद्रि खालामालासिनो दिनैनि खन्थाइखौ खोनासंदिनि। खन्थाइ आवरायगिरि दुलुरानि बर'। खन्थाइखौ लिरदों आं गावनो। खुलुमबाय। फंबाय सिखोन बर'नि दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लानाय जाबाय। खन्थाइनि मुं अनजालिनि गोबाय देरायाव आंनि गोथै सोलेर। अब्ला समा मोनाबिलि जाहांबायमोन। दाउसिन दाउलाफ्राबो दोनथ'बायमोन आदार खनजानायखौ। नाथाय दंग' सेरनिनो फांसे गोरान बिफाङाव बानानै दंमोन मासे बोराय दाउ फिसा। खाथिनि खासि हाग्रानि बिलाइ, थुरि जिगाबनि गलाय मेन्देर, दिंखिया आरिफ्रा रोसो रोसो बार बारनायजों थासारिखौ बांसिन गिथावना खालामदों। खन्थाइगिरिनि बायदि गाबफुननायाव गुफुर खाखोराव दिनै अनजालिनि गोबाय देरायाव लिरगिरिनि गोथै सोलेर खोनाब्ला गिखांनाय मोनो। दाउ फेसानि गाबखांनायाव गिनाया आंनि बारा जादोंमोन। लासै लासै समा खोमसिलांबायमोन। थासारिया आरोबाव गिलुं-लुं जादोंमोन। मानोना अनजालिनि गोबाय देराया दंग' सेरनि आफाङावनोमोन। जाथाया बोरै सोमजिखो गावसोरसो मिथिसिगौ। दरखंआव जनानै रुबु रुबु गाबबाय दंमोन सासे गावदांदां बर' सिख्ला। महरखौ नायोब्ला बिनि खानाइ आइलि जाइलि, दख'ना रुबैया हाजों बुद्रुनाय, दौबाया बिनि मोदैजों सिग्लाबनाय। हांमा सरहाब सरहाब बिखाजों गाबदों। थरफा थरफा मोदैया बिनि बेसेन बहरा रमान्टिकनि बिदै गलांदों मेगननिफ्राय हाजों गोरोबलांदों। साननैसोनि लाइमोन बैसोनि अनलायनाय आमथा आमथा बेसेबांबा गोथावमोन बिसोरसो मिथिसिगौ। लांसुनिया सिनाय मोनै सुथुरनि फाव फान्दायनायाव जानांबाय दिनै सिखननि देहा गोजा थैजों सिख्लाबलांनाय। अनजालिनि गोबाय देरायाव गथायनांबाय गावनि आगोमा गोथै सोलेरल'। खन्थाइ आवरायगिरि दुलुरानि बर'। गोजोन्थों। खन्थाइखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय बा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो। आरो लोगोसे भिडिअखौ बा खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंबा लाइक हो आरो लोगोसे शेयार खालाम। बेनिफ्राय माबाफोर बुंनांगौ दङब्ला कमेन्ट खालामहर। आरो जोबथारनायाव आंनि चेनेलखौ अन्नानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदियै। दिनैनि थाखाय बेखिनिया जासिगोन। बाय बाय।